बेयो जाबाय कचबिहाराव थानाय राजबारिनि मिउजियामनि नुथाय गोदो गोदायनि राजा महाराजाफोरनि दावहा नांग्रा आगजुफोर बिथांमोना नुनो मोनदों बेवहाय बेफोर आगजुजों गोदो 20 सेन्चुरियाव राजा महाराजाफोरा दावहा नाङोमोन रायजो गाग्लोब बे जाहैबाय वेस्ट बेंगलनि कचबिहाराव थानाय राजबारिनि नुथाय सोर फालान दं बेलाय नैबे जाबाय आर्मी मेडेल्स गोदोनि राजा महाराजाफोरनि आर्मीफोर बा सेना जायखौ जोङो सेना बुङो बिसोरनि मेडेल नैबे जाहैबाय राजा महाराजाफोरनि जाग्रा लोंग्रा काप प्लेट बायदि बायदि गिलास रयेल सोफा बे मिउजियामनि सिङाव थानाय मैदेर खर' नोंथांमोना नायफैनो हागोन समफोर मोनोब्ला बेवहाय जोंनि बर'फोरनि लोगोसे राभा गोबां गोदोनि राजा महाराजाफोरनि सिनायथिफोर दङ আচ্ছা রাভা বড়গুলো একটু ভালো टेलीफोन ब्रिटिश साम्राज्य गोदोनि राजा महाराजाफोरनि बाहाय दङ हालेवग्रा नांगाल हाल बेदा बायदि बायदि गासैबो रोखोमनि आगजुफोर जायखौ रायजो जानायाव गोदो बाहायोमोन बर'फ्रा दंजोबो बर'नि ना हमनायाव बाहायग्रा जायखौ जों बुङो खबाइ जेखाइ खबाइ बायदि बायदि बर'नि हारिमुआरि दामनाय देनायजों लोगोसे मोसानाय